खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोंस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' जिरिसना न' ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जाहा जिरिसनाखौ बिजि थुनो लांनो नागिरदों 3.5 मासनि। ओमफ्रायो बिजि थुनाय सम मोनफायबाथाय आं बिराद ख्लाब मोनो आरोना। दिनै हरावबो आङो बिजिखौ गोसोखांनानै मानानो बारा मोजां उन्दुलायाखै आरो बिराद बोरैबा ख्लाब मोनो आं दाना। जिरिसनाया बिजि थुजाबाथाय बिराद गोसा लोमजायो ओमफ्राय आरो बिराद गाबो बियो, बिराद गोसा गाबो। बिनि गाबनायखौथ' ओरैनो खोनाफेरानो बेबायदि। ओमफ्रायो बिजि थुजानानै लोमजाबाथाय ओरैबायदि बेलेग रोखोमनि गाबो आरो ओमफ्राय बिराद बिखा ख्लाब मोनो आरो आङो गिनानैनो। होनबाबो उपाय गैया, बिजिखौथ' होखानांगोन नालाय। ओमफ्राय दायो जोङो जिरिसनाखौ बिजि थुनो लांसै आरोना। जिरिसना नों गाबगोन ना? जिरिसना ओइ जिरिसना नों गाबगोन ना? गाबनाङालै दे, सिख्ला गिदिर जाबाय न' सोना, गाबनो नाङा दे। बिजि थुबासो स्ट्रं जागोन, गिदिर जागोन, गोरों जागोन न'। जायाखै मुथु? ओमफ्राय नै दायो जोङो जिरिसनाजों आंजों ओंखारखांनानै रेडि। जाहा मुथुआ गारि दिहुनदों, न' दरजा मारिदों। ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै। जों थांथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ लालायनोसै, मेम'रि दोनथ'थ'। जाहा जिरिसनाया देनां नायनो नांगोन नालाय देरबाला। आं उन्दैयावहाय बिजि थुजाबा माबोरै जायोमोन बेफोरखौ नायनो नांगोन नालाय न' बिनिखायनो एसे भिडिअ बानाय दोननांगौ आरोना न'। इउटुबारनि फिसाजो नालाय न' जिरिसना, इउटुबारनि फिसाजो अनजि इउटुबारनि फिसाजो। इसोर खुलुमनि जाहा बिजि थुनाया सानाङाथो दै होननानै। Pede mama pede. Darno figin ada. Ha? Ayo. जोंना गारिया खारबाय। ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो, बारा गोजानबो नङा, खाथिथारसो, दसेनो सहैगोन। ओमफ्राय जिरिसनाया जाहा बिदि गसंनानै लाबासो बांसिन मोजां मोनोसै नालाय, बेनिखायनो एसे गसंनानै लाबाय थादो नै। जनो बायोसै बियो दाना, एसे गसं लाबासो मोजां मोनोसै ना जिरिसना ना। दे मेथाइ खन जोंना बैसागो सफैलायनोसै, आंहालाय बैसागोआव मोसागोन, अनजि आइजों बैसागोआव मोसागोन, आंहालाय बैसागोआव दाउदै मागिगोन। हाहाय ओमफ्रायो कार्डखौनो बावगारबायना। लायफिननांसिगोन। जागोन दाखालि बायदि खालामनोसै। दाखालि बायदि खालामनोसै। जों मानोबा माबाथाय बिजि थुजानो थांबाथाय बे कार्डखौ लांनांगौना, ओमफ्राय बेखौ बावगारलांबाय थास्रायो, पात्ताखौनो थास्राया। दिनैबो बावगारलायबाय, नै दाखालिबो बावगारदोंमोन। ओमफ्रायो लायफिननोबो बाबाय नालाय, ओमफ्राय गैला, लायफिनला आरो। मायाबा लिरना लानांगौ जायो बेयावहाय। ओरैनोलाय कार्डखौ लांफाबालाय बिसोर लिरना हरखाजोबगौमोन। ओमफ्राय दा बेखौ जोङो लिरना लासिगोन आरो न' मथो। ओमफ्राय माबा सोरबा कमेन्टआव सोंहरदोंमोन आरो आंखौ, आब' नोंना खानाया गथ'दोंना गथ'वाखै होननानै सोंहरदोंमोन। खानाय गनायखौथ' आङो ब्लग भिडिअ एसे देखायबाय, देखायनाया खानाया गबाय आरो आंनाबो। ओरैनोथ' खानायानो गथाराखैमोन आंना। बै प्रेगनेन्सि टाइमावथ' हबाबो गस्रायामोन, दाइसे दाइनै बिदिल' गयोमोन। बिराद रोजा जाबायमोन आरो खानाया। ओमफ्राय जिरिसनाखौ मोनखांनायनि उनावबो गवाखै, माबायावसो गदों आरो 3.5 मास। एसे जिरिसनाया 3.5 मास जानाय समावहाय 3.5 मास माहाय बारबायमोनदां, दायो 3.5 मास माहाय बारबाय नालाय, जायखिजाया सप्तासेसो जाबाय आरो ना आंनि
हारसिंनो माबाबाथाय हमनानै ओरैबोबाथाय आखायाव ज्र' फायफायो ओमफ्राय आरो खानजोंजो खानबाथाय मुथा फायफायो बोरैबा बिखा ख्लाब मोनलायलाङो आरो ओमफ्राय दा बे खानाय गनाया खै माससो गगोनथाय खानायाथ' बयहाबो गथ' मोनखांनायनि उनाव गयो होननानै बुंखायो नालाय ओमफ्राय आंनाबो गजेनबाय ओमफ्राय खै मास गगोन मिथिला आरो ओरैनोबा आंना खाफालानो जि सानस्लिसनिखा खानाया बिदि एसां गेरगेर गबाय थायोबाथाय गैलाहाय थैखाबाय आङो खानायानो लावथब सानस्लि जालांनो हागौ जोङो जायगायाव सफैबाय ओमफ्रायो बिजि थुगासिनो आरो गथ'फोरखौ जोङो खनफ्रोमबो फायगाफ्रोमबो लेट जायोमोन दिनै ओमफ्राय एसे थाब फैदों आरो जों खनसेबो मालायनि गथ'फोरखौ लोगो मोनफायामोन ओमफ्राय दिनै सासे सानै लोगो मोननो हागौ नामाथाय मानसिफोर दङ दंनाया ओमफ्राय थुहैनोसै आरो बिजिखौ जोंहा जेरै सम मामा मामा नै नोंखौ बिजि थुग्राफोरा मामा हाय हेलौ मामाखौ बाहानो लाबाय थायो बांसिन आयौ ओंख्रि जाहैबाय दा ini tempe itu masih ada ya terkabut sama gua. Pipine na. Apa nih? Tadi ada. Hah? Ya masih begitu. Sekali. Bilang hin waktu itu nih. Di mana? Di mana? Di mana? Itu kapur. Last tuh udah lagi. Udah dong. Sudah. Kalau pandi mana? Iya. Betul dia. Sana. Boleh mana nggak? iPad juga mana? Dengan iPad ini sasa. Oh ya. Udah. Terus ada mama. Oh. Jabai. Bisa ada. Pastro, ek, dui, sini, hari. Ada pas. Jabat. Kan bas dia. Mama. Jabai mama, jabai. Kelas agak baik. Mama. Mama. Sama nilai gitu. Mama. Dede. Jabai. Mama deh. Jabai mama, jabai. Bas, jabai.
दे होमबा ओरै सना बिजिखौ होखांबाय जोङो जाहा जिरि सनाया गाबसोबाय गंथाम बिजि मोननानै दे सना दे माइनाव दे ओमफ्राय दायो नै उन्दुनो नागिरदों फुथुनानै लांसै ओमफ्राय पेरासिटामल दौखाबाय आरोना लोमजानायालाय लोमजाखायो अब्लाबो एसे दौग्रोखाबाय जों दायो न'आवहाय थांबाय थानोसै बिसिनायाव उन्दुनो लुगैबाय जाहा जिरि सनाया दाबायदियाव बिसिनायाव उन्दुयोना थांबाय थानोसै आरो सना माइनाव जोङो दायो न'आव मोनफैफिनबाय ओमफ्राय नै जिरि सनाया जाहा एसे देहाफोरखौ बोरैबा मोनबाय नामाथाय एसे नै गाबहां जाबाय आरोना सना माइनाव सना दे गाबा दहाय जिरि सनाखौ बिजि थुनो लांनायनि सिगां आङो बेलाथिजों नाजों संना गालांदोंमोन ओमफ्राय जानाय जाथ'वाखैमोन नालाय दा फैनानै जागोन होननानै ओमफ्राय गुसु जाबाय जानो हागौ बेनिखायनो एसे फुदुंफिनदों नै आङो गुसु जानो बायो नालाय ओमफ्राय माबा लाबोदोंमोन आरो जोङो बिजि थुनो थांनायावहाय आं बिराद खाजा जानो मोजां मोनग्रा जादों बेनिखायनो खाजा बायनानै लाबोदों नै खाजा ओमफ्राय बियो सिंग्रा ओमफ्राय पकरिखौ आङो ओंखामजों जाखानोसै मोननैसो लाबाय सिंग्राखौबो खावख्लाबसे लानोसै ओंखामजों जानो थाखाय ओमफ्राय गासिबो मटन दोनसै आरो मादिथाय जाहा जिरि सनाया दहाय बिजि होनाया लोमजाबाय दायो हर जाबाय आरो ओमफ्राय एसे खायसो मायसो जाबाय थादों लोमजानानै मुलिबो दौदोंमोन दौनाया ओमफ्राय गरल'फिनजोब्बाय आरो मुलि दौनाया दहायनो खनसे दौखादों ओमफ्राय दा माबा लोमजानायखाय दौफिनदोंमोन आरो ओमफ्राय मुलियानो हाबलांखोना हाबलाङासैथाय गरल'जोब्बाय बुरजाहैनो ड्रेसफोरखौबो सोलायजोबलायलायनांबाय नै आंबो सोलायनांबाय दहायनिखौ गानफिननांबाय ओमफ्राय जिरि सनानिखौबो सोलायजोबनानै होबाय ओमफ्राय दायो नै उन्दुलांबाय आरो मानसिया जि गुदुंहैनो दङ दा हर गेजेरफ्रावसो मा जागोनथाय मिन्थिया बै खनसेबो फार्स्ट टाइम होनायावहाय हर गेजेराव जि लोमजाखांदों बियो ओमफ्राय दाबो गुदुङैनो दंथ'यो दा हर गेजेरावहाय मा जागोन मिन्थिला ओरैनोथ' टाइम मोनफैबासो हामो नालाय लोमजानाया बिदिनो दसे लोमजालाय दसे हामलाय बिदि जाबाय थायो आरो जिरि सनानिया लोमजानाया मुलि दौबा हामो ओमफ्राय मुलि जानाया माबाबाथाय गोबाव जाबाथाय जाखांफिनो बिदि आरो ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना जायब्रुं जाजोब्बाय खानाय हनो मोनाखै माने हदोंमोन ओमफ्राय दहाय जिरि सनाजों उन्दुफानाय जों लाबजों एसे जायब्रुं जानायानो जानाय ओमफ्राय खानफिनाखै आरो ओमफ्राय दायो जोङो उन्दुनोसै हरनि 9टा जाबाय दायो टाइमा दायो उन्दुनोसै आरो